सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बर' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअआव आं फनपे एप्सजों बेंकखौ माबोरै लिंक खालामो बेखौनो लिंक खालामनानै दिन्थिगोन। जाय बिथांमोना दाबो फनपे एप्सखौ इउज खालामनो रोङा एबा माबोरै इउज खालामो मिथिनो लुगैयो बिथांमोना फार्स्टनिफ्राय भिडिअखौ मोजाङै नायबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोनाबो गावबा गाव कानेक्ट खालामनो हागोन। फै बिदिबा भिडिअखौ जागायजेननोसै। सिगाङाव आं फनपे एप्सखौ अपेन खालामना लाबाय। फनपे एप्सखौ फार्स्ट टाइम अपेन खालामबा नैबेबायदि मबाइल नाम्बार बियो। नोंथांमोना अबे बेंकजों अबे मबाइल नाम्बारा लिंक बे लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ बेंकजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। बेजोंसो लिंक जायो, नङाबा गुबुन नाम्बारजों गुबुन एकाउन्टजों जाया। मबाइल नाम्बारा बेंकजों लिंक थानाय जाथारनांगोन, नङाबा जानाय नङा। होमबा मबाइल नाम्बार होदो, लिंक थानाय माबाखौ एकाउन्टजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ बे नोंनावबो थाखानांगोन आरो बे मबाइलावनो थानाय जानांगोन, गुबुनाव थाबाबो जाया। होमबा मबाइल नाम्बार होदो, बेंकजों लिंक थानायखौ आं होनोसै। ओमफ्राय मबाइल नाम्बार होखांनानै नैबाव प्रसिडआव होदो। ओमफ्राय OTP फैनोसै नै। हारसिङै भेरिफाइ जाबाय। दाना नैबाव माबा बिदों नै, एलाउ खालामनो बिदों। बेखौ नायै नायै एलाउ होदो। पारमिसन बिदों। ओमफ्राय आरोबाव बिदों नै। ओमफ्राय बेबायदि जाबाय नै। आङो सिगांनि एकाउन्ट दंखायोमोन, ओंखायनो बेबायदि प्रफाइल पिकचार ओंखारजोब्बाय। मबाइल नाम्बारावबो ट्रान्सफार खालामनो हायो, ओमफ्राय बेंकआवबो UPI आवबो, ओमफ्राय गावनि एकाउन्टआवबो। ओमफ्राय बेलेन्स चेक खालामनो हायो बेजों। आरो नैबाव दंबावो नै, मबाइल रिचार्ज, DTH रिचार्ज, इलेक्ट्रिसिटि बिल, क्रेडिट कार्ड बिल, पेमेन्ट। आरो नैबाव बाइक दं, कार दं, इन्सुरेन्स रिनिउ खालामनो हायो। ओमफ्राय दाना नैबे माबायाव थुना होदो, प्रफाइलाव बे खनायाव बाव थुनानै ओमफ्राय बेंक एड खालामनानै नैबाव दं नै, पेमेन्ट मेथडआव नैबाव एड बेंक एकाउन्टआव थुना होदो। ओमफ्राय मा बेंकनि सेलेक्ट खालामदों मोनसे, आंना स्टेट बेंकनि, ओंखायनो स्टेट बेंकखौ सेलेक्ट खालामबाय। ओमफ्राय भेरिफाइ खालामदों। एलाउ एक्सेस होना होनोसै। एलाउ SMS थांगोन मानि बेंकजों डाइरेक्टनो। नै जाबाय। आंना सिगां एड खालामखानायमोन, ओंखायनो डाइरेक्ट जाबाय। माखासेखौ नायनानै खालामदो, नङाबा कमेन्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय नैबाव पिनखौ रिसेट खालामनो थिनदों नै, रिसेट पिनाव होनोसै आं। ओमफ्राय नै कार्ड नाम्बारखौ, ATMनि कार्ड नाम्बारखौ होनो थिनदों। 6 डिजिट कार्ड नाम्बारखौ लास्टनिखौ होनो थिनदों, आं होनोसै। बेनि उनाव नैबाव भेलिडखौ आप टु, ओमफ्राय बेखौ होखांनानै उनाव प्रसिडआव होदो। दाना OTP भेरिफाइ, हारसिं भेरिफाइ जाजोबखाबाय नै। ओमफ्राय दाना पिन नाम्बारखौ इन्टार खालामनो थिनदों। नों पेमेन्ट खालामबा 6 डिजिटनि मोनसे पिन नाम्बार पेमेन्ट खालामबा नांगौ बे माबाखौ। आरो बेंक एकाउन्ट बेलेन्स चेक खालामबाबो नांखागौ। बेखौ गोसोआव थानाय मोनसे होना होदो, आं होनोसै नै। आरोबाव खेबनै होनांगौ। लडिं जाबाय, साक्सेसफुल जाबाय नै। दाना डनाव सेरनोसै।
ओमफ्राय दाना आं बेलेन्स चेक खालामनानै दिन्थिनोसै बांद्राय माबाबाय थाला भिडिअआ गोलाव जायो नैबेयाव चेक बेलेन्सआव होनोसै ओमफ्राय बे गोजौआवहाय एकाउन्ट नाम्बारखौ गोसोबायदि एड खालामनो हागोन नोंथांमोना नाथाय सासेनिल' जानांगौ नैबेयाव माबाखौ 6 डिजिटनि पिनखौ एन्टार खालामसै हाइड जानानै थाखाय बे रेकर्डारानो माबाबा नैबे माबा बेलेन्स दिन्थिबाय बेलेन्स गैया नै बेल'नो दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो बेंक एकाउन्टखौ एड खालामनो हाबाय जानांगौ आरो खालामनो हायाखैबा नोंथांमोना खालामनो गोसो दंबा होमबा कमेन्ट खालामनो हागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ